सासे फोरोंगुरु जानानै बेखौनो बहुत गोजोननाय मोनदों सिगांबो गेलेनानै जोंनि गथ'फ्रा इन्टारनेसनेल मेडेल मोनबोदों थिग बिदिनो आरो एबार बोसोरावबो मोनबोदों एबार 15टा मेडेल मोनबोदों जोंनि चिरां जिल्लायाव बबे जायगायाव गेलेनाय कलकाता नेताजी इन्डर स्टेडियामाव जादों नोंनि आन्दाराव साबैसे गथ'फोरखौ नोंथाङा बेहाय दैथायहरनो हादों बेयाव आंनिफ्राय जोंनि चिरां जिल्लानिफ्राय आङो 20सा स्टुडेन्टफोरखौ फाथायहरदोंमोन गेलेनो थाखाय लानानै थांदों माबायदि देरहाबोनो हाखो दा 20सानि बिथोराव जोंनियाव 15 जन बा 15 जन प्लेयारा मेडेल मोनबोनो हादों इयुनाव माबायदि आरो बेनिफ्राय साबसिन गेलेगिरि बिथांमोनखौ बबे जायगायाव दैथायहरनो थाखाय सानदों इयुनाव बिनि टारगेट लागासिनो जों दा वर्ल्ड लेभेलसिम बोरै सहैयो आरो वर्ल्ड काराटे लेभेलसिम सहैनो थाखाय जों थांखि लागासिनो गथ'फोरखौ साबैसे गथ'फोर दं दा नोंनि आंनियाव बेयाव RCC क्लाबाव 60सा दङ आरो बलांगुरियाव दं बड' हाउसाव दं बेंटलाव दं गसाइगामियाव दं बिदिनो आरो दंबावो दाब गोबां गथ'फ्रा काराटे सोलोंनो थाखाय गोसो दं नाथाय सोलोंनायनि खाबुखौ मोना दा नोंथांनि फरायसालियाव नैबेयाव एकाडेमियाव सोलोंजानो थाखाय माबोरै मोनगोन बेयाव कन्टेक्ट खालामनो हागोन माखासे जों फेसबुक पेज दङ काराटे एस'सिएशन अफ चिरां डिस्ट्रिक्ट बिनि दारैबो जोंनियाव मेसेज खालामना फैनो हागोन ओरैनो नैबे चिराङाव बबे जायगायावहाय सेन्टार दं सेन्टारा जाबाय बे जोंनियाव धालिगाव RCC क्लाब आइसलनि आन्दाराव दं मोनसे ओमफ्राय बड' हाउस दङ रिजार्भ पुलिस खाथियाव आरो बेंटल माबायाव दङ CRP केम्प खाथि MP स्कुल खाथियाव दङ ओमफ्राय बलांगुरि हाई स्कुल बेयावबो मोनसे दं आरो गसाइगामियाव मोनसे दं बे खेलाखौ फोरोंनो थाखाय गथ'फोरजों माबायदि खाब जानानै फोरोंनांगौ गोनां जायो नोंथाङा माबायदि खस्थ' मोनो बे खेलाखौ फोरोंनो बहुद खस्थ' मोनो मानो होनबा उन्दै गथ'फोर 6 इयार्स 5 इयार्सनिफ्राय लायो बहुद बुजायनांगौ जायो आरो बुजायनानै फोरोंनांगौ जायो सोरबा बायदिया एसे अख्रा दुब खालायो बेखौ बहुत मेनेज खालायनांगौ दं आरो जों दा टिचार हिसाबै माबा दङ दा एक्सपिरियेन्स जाबाय फोरोङै 2014निफ्राय फोरोंनाय नालाय फोरोङै दा जों टेलेन्ट जाबाय आरो माबायदि बुजायबा गथ'फ्रा खोथा लायो बेखौ जों बुजायगासिनो आरो दांस्रि मुसाहारि बबे जायगा आङो बेंटल सालबारि गान्दागागेबनि बबे जायगायाव गेलेनानै मेडेल मोननो हादों कलकाता नेताजी इन्डर स्टेडियामाव गेलेनानै आङो ब्रन्ज मेडेल मोनबोनो हादों माबायदि खस्थ' खालामदों बे मेडेलखौ मोननो बहुत खस्थ' खालामनांदों आरो बिराद हार्ड बे गेमखौ गेलेनो ओमफ्राय खस्थ'नि गेजेरजोंबाबो नाजानायजों आं मोनबोबाय बेयाव गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदों बेंटल सालबारिनि बबे जायगायाव सोलोङोमोन आङो सिगाङाव दा बेंटल MB स्कुलाव सोलोङोमोन ओमफ्राय दायो जोङो बेंटल BCDC अफिसाव सोलोङो दासिम बेसे लेभेलाव फैखो गेलेनायनि बेलायाव आङो दा ब्लेक बेल्टसिमाव दंथ'यो इयुनाव मा सानदों दा इयुनाव गेलेलांबाय थागोन आरो इयुनाव सासे पुलिस जानो सानदोंमोन आं आसाम पुलिस जागायजेननायनिफ्राय गेलेनानै दासिमाव मोनबेसे मेडेल मोननो हादों मेडेला 8टा 6टासो दङ आं माखासेखौ बावबाय आरो दंबावोमोन बाबानि मुङा बिरबल मुसाहारि ओमफ्राय मामिना बिना मुसाहारि फोरोंगिरि सार दिङा बसुमतारी सारनि गामिया थुक्राझार बालाझार बेनो जोंनियाव 7 थांदोंमोन जोंनि बेंटल क्लाबनिफ्राय ओमफ्राय जों 7 मोनदों 2आथ' मोननो हायासै जों 7 मोनबोबाय কলকাতাত হৈছিলে ইণ্টাৰনেশ্যনেল চেম্পিয়নশ্বিপ হৈছিলে মই গোল্ড আৰু চিলভাৰ পালোঁ গেমটো বহুত কষ্ট আছিলে গৈছোঁ একেলগে কষ্ট কৰি বহুত কষ্ট হৈছে আমি 8খন দেশৰ লগত খেলিব লগা হৈছে 5-6টা ৰাউণ্ডমান খেলিব লগা হৈছে বহুত কষ্ট হৈছে কিন্তু ভালে লাগিছে অনুভৱটো ভালে আছিলে মোৰ ক্লাছ 1ৰ পৰা মই খেলিলোঁ এতিয়া মোৰ 10 বছৰ হ'ল খেলা মোৰ ছাৰৰ নাম বিৰদাও ব্ৰহ্ম চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টৰ হয় মই ভৱিষ্যতত খেলিয়ে থাকিম বুলি ভাবিছোঁ আৰু ডাঙৰ গেমবোৰ খেলোঁ কমনৱেলথ গেম সেইবোৰ যদি পাৰোঁ ভৱিষ্যতে তাকে
মই ধন্যবাদ মোৰ ছাৰকে দিব খোজোঁ মেইনলি। তাৰপিছত আমাৰ যোনটো ষ্টেটৰ কোচ হয় জয়ন্ত বৰ্মন ছাৰ, তেখেতকো ধন্যবাদ দিওঁ। মোৰ মা পাপা চবে সহযোগ দিছে, সেইকাৰণে সিহঁতকো ধন্যবাদ দিছোঁ। আমাৰ টিমৰ পৰা 15জনমান গৈছে, তাৰ পৰা মেডেলো আহিছে 15টামান। কিছুমানে দুটা পাইছে আৰু কিছুমানে এটাকৈ পাইছে। মোৰ নাম নৱজিতা শৰ্মা। মোৰ পাপাৰ নাম মানৱেন্দ্ৰ শৰ্মা আৰু মোৰ মাৰ নাম ৰূপামণি শৰ্মা। আমি বিজয়া টাউনশ্বিপতে থাকোঁ আৰু এতিয়া ইয়াতে আছোঁ।